গামিনী চৌধুরী রগ্ন তিনি যত প্লেয়ার রগ্ন 2 টিম প্লেয়ার নর manjak haijak brogno handshake nanani bagai jotono no khoroksa ke handshake nalai tongo তিনি তোমানি বিষয়তেই ফুটবল টুর্নামেন্ট খাইজাখা पहिलाउनो सारि गाहाम जोंनि ससियेल मिडियानो कक सोंनायनि बागै कारण तामुमाखाय जों दिनै पाताबेरि आमचायो बानायला हाबारिवो दिनै खेतोवो जों स्कुलनि हयते आरम्भ खालायो खेतोवो जों माइ बरमानि नासिंलायै माइरानि नासिंलाय जों खेला दुला मा खालायलायो खूब चिनी नायला हाबारिवो खेलानि मात कुनु जागाव सिकरै आस्था पुरा रायपासा पन्चायत देसि साना थांगांके खेलानि मात करै तु फानो सं खेतरगो किसा मासा सं चिनचेरे रक थंगो आमनि बिषय सं विशेषभावे तिनी जे खेलानि टुर्नामेन्ट जे मेन एजेंडा नंखा ड्राग्स अवेयरनेस दियै ओ ड्राग्स अवेयरनेस शुधु चिनी आमचायो मांगिया प्रत्येक चिनी सारा भारत सारा त्रिपुराओ नो चिनी तिप्रासा बरक राव लेखा परा खायनाय बरक काहाम दिगो सक्सेसनि दिग दियो थांनानि बागै चाइतावया कारै प्रत्येकटी काहाम नकनि नुखुङोनो ड्राग्स तयै तुबु थैयो नरक मीडिया पय पत्रिका राव नरक नुखा तुबु थैयो आमो खूब हामिया आमनि बागै जों दिनै ड्राग्स अवेयरनेस तयै जों चिनी सिक्ला सालाय रंनो चिनी पारा आमचायनि हयते जों खेलानि उद्योक्ता जों नालायलायखा ओंखाय आमनि बिसिङाव खेलानि उद्योक्ता नामानि बिसिङाव जों ब्रनि बागै किसा चेम्पियन रानार्सनि बागै होननाय जों ट्रफिबो पाइखा ओंखाय जारा चेम्पियनशिप जारा अंनाय रगनो जों ट्रफि विनार न ट्रफि दङ ट्रफिनि बिसिङाव बाहायनो जों ब्राउनो सका जों 1000 कायसा बरनाय होननाय जों वानसौलायखा आरो सेकेन्ड विनार न ब्राउनिबो ट्रफि दङ किसा सिकन फार्स्ट विनार निसाय ब्राउनो के जों 500 रनाय होननाय जों वान चंलाय खेलायखा गामनि बागै जों ताकलाय तो दर दुखनि बागै वाटिनि सिजन जों बाहायके टुर्नामेन्ट खायनाय आबोनो जों चिन्ताङै दङ हायपानो जों जेहेतु स्टेप नाखा ओ स्टेपनि बिसिङनो जों पाल खायै जों दिनैनि खेलानि आनन्द जों नानाय गांगांखाय बसकाङो जों ताइबु खेतर फैया कारै जों गायसा खेलानि मात सरकारनि हयते बा विभिन्न डिपार्टमेन्टनि हयते जों गायसा खेलानि मात जों स्नामै मानो बसकाङो जों ताइबु काहाम खालाय ट्रफि तयै जों विभिन्न एनाउन्स खायै दिनै तो 5टा टीम उंखा ओ 5टा टीम जों ए टीम बी टीम सी टीम दङ ओंखाय प्रथम बायरक मानायरकबो दङ ओंखाय ओ टीम किसिचा खायनो जों ओ 5टा टीम बायनो जों प्रथम जों ओ ड्राग्स अवेयरनेस तयै फुटबल टुर्नामेन्ट जों जेंलायलायनाय ओंखाय आसुक सावैनो आनिको अरनो मुथाका जतननो हामबाय आं ता चिन कलेज चौधुरी सोंना मुचु जे तुम्हानि उपलक्षे ओ फुटबल टुर्नामेन्ट खाइजाखा किसबा बाजासिनाय आव हामबाय चिनावबो अंखा ड्रागनेस हैनानै ड्रागनो मुक्त थैनानै ताइ चिनि चेराव जेता परिनाय काम ग्रंग्रा परिवय आमा स्पोर्टनि बेलायाव खावारथों ताइ परिधाना बेलाय जुरिथों ओ जेमन ड्राग नङै जों अर्धेक मादेक परिवय जारा तंनायराव परानो जाकारै लामा खसाराकलाय तंगा आमहाय तांथों आमनो जाते खिवै चिनि जेता फ्यूचर लाइफ जाते ब्राइटिंग उंथों चिनि सेराव पारानि हयते ताकलाय ओ पारपस ताकलाय पहिला जों चेङो जों कलेज युथ सोसाइटिनि हयते
जोंहा सुदु कलेज मैया जों खालिबोथाय जोंनाय मल सम दङ रियां दङ देब्रमा दङ गारु दङ जोंहाबो मिलुयै ताइबो जों गाहाम खोख्लांनाय आबनो उपलक्षे दिनै जों पहिला दिनै स्टार्ट खालायगा दिनै कय तारिख दिनै 23 तारिख एप्रिल अब चिनि बेलाय गाहामनि सुखबर होनो आं जों ग्लाबनो तुइ जादा ताबा आनि जे नेक्स्ट जेनेरेशन त्रेतने राव गाहाम ग्रंगा थांथों जाहाथे ओ ड्राग्स न व्यवहार खालायै बुमा बुफा जे पैसा खरच खालायै फोरोंमानि आबनो जाहाथे सक्सेसफुल खालायथों आदां मादां लाइफ जेता कचा मजा खालाय जाखलाय आबनो ताखिबिथों बुमा फानि जे एमां औ एमां न सक्सेसफुल खालायथों ताई जीवन उज्जवलंथों गताय कैसेखौ जेता ताबो चिनि बाराफांथों जों तो गरिब जेता ग्रामबासी दंनाय राव गरिब मां हंका जागो जरा मीडिया स्टोर नि बराव राव ब्राव कत हाई फाई स्कूल बसानो परिरु आजागो थाङो बसारावनो जेता ब्रावनि डिमान्डिं ब्राव आउसरे खाय ब्राव रिबु हंका आजागा स्रङै फायै ब्राव हामिया बुस्रङो हंका चिनि ओ पाराव ओमहाय गरिब श्रेणी बा ग्राम गुजो दंनाय श्रेणीनो बहायनो ब्राव औ ड्राग्स जातीय नों मानि जेता फेंमन जातीय न परानो खिबुई आबो ब्राव व्यवहार खालामना आबो जाया विशेष खालायाव मध्यबित्त निब्रावनो सापति नि ऊपर ब्रान किसा केयरलेस नि आं नि मानता आं चों आनि जेता आनि नलेज हंगला आबो जाया हंगा जाते आनि औ ओमहे ग्रामबासिनि स्राय आं हाय बिग्रा ब्रावनि बसाराव तो जों रां पैसा खूब कोचित खालाम फोरोंलाय जाव जाहाथे जीवनाव सक्सेसफुल अफिसार हंथों जीवनाव बुमा फानि सक्सेसफुल पुरन खायथों आबा सुखसायनो दिनै टुर्नामेन्ट न जोंनि रिखाता